Good morning, welcome back to my YouTube channel Sangeeta Rani Brahma. आं दिनै बहुद दिननि उनाव भिडिअ मोनसे आपल'ड खालामनो नागिरदों। बे जाबाय आङो भट हैनो थांबाय दं। आं गुवाहाटीयाव फैदो। आंनि भटनि जायगाया भटनि केन्द्रआ जाबाय गुवाहाटीयावनो। मानोना आगोलनो हाबा जायै आगोलावनो आङो भटनि नामखौ थिखांदोंमोन नालाय, बेखायनो आं मैया फैदों गुवाहाटीयाव। जों आइनि न'आव फैदों आरो आं दा थांगासिनो दङ। फुंनि 6:30 जाबाय। आं फुङावनो हैना मोजां मोनो भट। आङो आगोलबो खनसे ना खननै हैखांबाय भट। स' आङो फुङावनो फैयो भट होनो। सानाव फैया, सान्दुं गोसा जायोना आरो मानसिबो बुरजा जायो होननानै जोंहा फुङावनो फैयो। ओमफ्राय मा बाबाबो जोंहा फैदो, बिसोरो थांग्रोदो, बिसोरो बाइकआव फैदो नालाय। जोंनि भटआ नैबेयावनो जागोन। नैबे आङो बे स्कुलावनो आं फरायदोंमोन, एम इ स्कुलाव। बे जाबाय जोंनि भटनि लाइन। जोंनि भटनि लाइना बारा गोलाव नङा। आं थबनो फैद्रायाखै, थेवबो बे इमान गोलाव जादों। मानसि बुरजा, जोंनिथिं एसे खम। बे पुलिस नुहुरनाया आखायाव गाननायनि थाखाय प्लास्टिकनि मोनसे गांसे ग्लभ्स होदों। ओमफ्राय जायफ्रा मास्क गानाखै बिसोरनो वान टाइम मास्क होदों बेहाय गाननो। आरो जों नेबाय दोङो, आधा घन्टासोआनो जाबाय। मानोना 7टानिफ्रायसो होगोनथ'। आंहा भट होखांबाय। दानिया आंहा सानसेया मोनबो टेनसन गैला। मानोना आं होना फैबाय। स' आंहा दिनै बिन्दास भट होखांबाय। आंनि भिडिअ' बेखिनिमोन। बाय बाय।